रायजो राजाफोरासो दिनैहाय ब्रेन्डेड आं ब्रेन्डेड मानो होनदों बिपिएफ सापर्टारफोरा दिनै ब्रेन्डेड मानोना बिपिएफखौहाय अराय सम बे माबाया जुमदार समस्तिनि मानगोनां भटार्सफ्रा देरहाहरबाय थादों बेनिखायनो सोरबा केन्डिडेटआ नङा ब्रेन्डेडखौ आं बुंगोन भबिष्यत सिन्था खालामनो हायो नैबे समस्तिनि गासिबो भटार्स जोंनि मानगोनां भटार्सफोरनि सायावसो दा बेनिखायनो बेवहाय हेंथा होलायनायनि खुनु बाथ्रा फैया जायखौ मोजां मोनो बेखौनो भटखौ होगोन नङा होमबा जायनि सायाव भटार्सआ फोथायनाय दं जिहेतु आं बुंदों दिनै बेसेबां मावनो हादों हाया मिन्थिया खिन्थु आङो गोबां गाहाय थाखोनिफ्राय फैनाय हिसाबैहाय जिखिनि आङो मावदों बेखौ आं एसेबाबो गोबाव समनिफ्राय रायजोनि थाखाय मावबोदों जिहेतु आंनि जायगाया जोनोम जायगाया रायमना जों बयबो मिन्थिगौ सा ओनसोला हानायखिनि आङो खुनु धोरोम जाथि बासियालाबानो आं बेबायदि सहायखौ खालामबोदों जास्ट इलेक्सननि थाखायल' नङा आङो खमसेखम आङो 10-12-15 बोसोरसो आं बेबायदिनो ससियेल वर्कखौ मावबोबाय थादों दा बेनिखायनो निस्सय रायजोफोराबो निस्सय आंनि सायाव फोथायनाया निस्सय दोनगोन आरो आंनि सायाव लाखिगोन होननानै आंहा फोथायनाय दं